खुलुमबाय लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो। नोंथांमोनखौ बड' इनफ' पइन्ट चेनेलाव बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव राशि बायदियै दिनैनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोनहा भिडिअखौ नायना मोजां मोनगोन। दिनै 27 जानुवारि 2026 मायथाइ एबा 13 माग दान 1432 मायथाइ मंगलबार। गिबियावनो दङ मेष राशि। दिनै नोंथांनि खामानिफोराव गोख्रैथि थागोन। नोंथाङा गोदान बिबानफोर मोननो हागौ। रिस्क लानायनि सिगां मोजाङै सानना ला। नोंथाङा लोगोफोरनिफ्राय हेफाजाब मोनगोन। गावनि गोहोखौ सोलोजों बाहाय। गावजों गाव सोनारनाया बांगोन। साना रंजानायजों बुंफबनाय जागोन। गोजाम थालांनाय खामानिफोरा दावगागोन। थिरांथा लानायाव रोखा जागोन। गावखौनो फोथायनाया गोख्रों जागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों खोला सानजा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफाल गोनां गाबा जादों रोजा गोजा गाब। वृषभ राशि। दिनै थासारिफोरा नोंथांखौ धैर्यजों हेफाजाब होगोन। न'आव आरो नखरजों गोरोबलायनाया बांगोन। रांखान्थियारि थिरांथाफोरखौ साननानै ला। सिगांनि मोनदांथिफोरा बाहायजाथाव जागोन। गोसोआ दिदोम थागोन। फोथायनाया बांगोन। खामानिनि गोख्रैथिया समानथि जागोन। नोंथांनि आखुआ मानसिफोरनि गोसोखौ देरहागोन। रांखान्थियारि सानथांखिया गोख्रों जागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सोनाब, खाफाल गोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफाल गोनां गाबा जादों रेजें मुगा गाब। मिथुन राशि। दिनै गोदान सानस्रिफोरखौ बाख्नायगोन। खामानि थिलियाव रायज्लायनाया गोख्रों जागोन। सोलोंनायनि खाबुफोर थागोन। दावबायनायनि खाबुफोर सोमजिनो हागौ। साना सांग्रां जागोन। थिरांथा लानो हानाय गोहोआ गोख्रों जागोन। मेलेमारि सावरायनायाव जाफुंसार जागोन। गोदान सोमोन्दो लाखिनाया इयुनाव मुलाम्फा गोनां जागोन। गोसोआ खुसि थागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों साहा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफाल गोनां गाबा जादों रेजें गोथां गाब। कर्क राशि। दिनै गोसोआ सिरि आरो समानथि थागोन। नोंथाङा नखरजों सोमोन्दो थानाय बिबानफोरखौ मावफुंगोन। गोसोनि सायाव दबथायनाया मुलाम्फा जागोन। न'जों सोमोन्दो थानाय मोनसे खामानिखौ फोजोबगोन। जिनिसखौ धैर्यजों सामलाय। गोजोननि मोन्दांथि थागोन। बिमा-बिफानिफ्राय हेफाजाब मोनगोन। न'आव आबहावाया मोजां थागोन। गोसोआव मोनसे रैखाथिनि मोन्दांथि थागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सा-सोनाब, खाफाल गोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफाल गोनां गाबा जादों सिलभार गाब। सिंह राशि। दिनै नोंथांनि रोंगौथिया सिगाङाव फैगोन। नोंथाङा मोनसे गोनां खामानियाव जाफुंसार जागोन। नोंथांनि फोथायनाया गोख्रों थागोन। मान बांनायनि जाथावना दं। साननानै थिरांथा ला। साना गोहोम गोनां जागोन। दैदेननायनि रोंग'थिया रोखा जागोन। नोंथांनि बाथ्राफोरजों सुबुंफोरा गोहोम गोग्लैगोन। गोदान खाबुफोर ओंखारनो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सानजा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफाल गोनां गाबा जादों खमला गाब। कन्या राशि। नोंथाङा नोंथांनि बिबानफोरखौ मोजाङै मावफुंगोन। गावनि सावस्रिखौ नेवसिगारनो नाङा। नाजानाया फिथाइ मोनगोन। आफादफोराव जौगागोन। साना बाहायथाव जागोन। खामानिनि गुनआ बांगोन। बिथांखिफोरा जाफुंसार जानायनि जाथावना दं। आब्रुथि लाखिनाया मुलाम्फा लाबोगोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों खोला, खाफाल गोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफाल गोनां गाबा जादों रोजा निला गाब। तुला राशि। दिनै समानथि लानानै थिरांथा ला। सोमोन्दोआव बुजिलायनाय बांगोन। खामानियाव हेफाजाब मोनगोन। नोंथांनि गोसोआ खुसि जागोन। नोंथाङा माखासे सावरायनायाव जाफुंसार जागोन। साना गोजोन जागोन। नोंथाङा नोंथांनि जिउनि लोगोरिनिफ्राय हेफाजाब मोनगोन। समाजारि सोमोन्दोफोरा गोख्रों जागोन। नोंथाङा गोजोन मोनदांगोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सा-सानजा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफाल गोनां गाबा जादों अख्रां निला गाब। वृश्चिक राशि। दिनै नों गोसो गोरबोजों खामानि मावनांगोन। नोंथाङा सिगांनि माखासे नाजानायफोरनि फिथाइ मोनगोन।
नोंथांनि गावजों गाव फोथायनाया बांगोन। आन्थोरारि सानथांखिफोरा जाफुंगोन। संयम लाखि। साना मोजां जागोन। नोंथांनि थिरांथायाव गोहो थागोन। थाबथानाय खामानिया आबुं जागोन। धोर्ज लाखिनाया मुलाम्फा लाबोगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब। खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबा जादों रोजा मै गाब। धनु राशि। दिनै मोनसे गोदान जागायनायनि नेरसोन दं। खाफाला नोंथांनि फारसे थागोन। सोलोजों आरो फोरोंनो खाबु मोनगोन। गोसोआ गोसो गुदुं थागोन। बिथांखिफोरा जाफुंगोन। साना थुलुंगाखांनाय जागोन। दावबायनाया मुलाम्फा गोनां जानो हागौ। धोरोमनि फारसे गोसो गुदुं जागोन। फोथायनाया बांगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सानजा। खाफालगोनां अनजिमाया जादों 11 आरो खाफालगोनां गाबा जादों रेजें गोमो गाब। मकर राशि। दिनै खस्थ'नि बेसेनखौ मोनदांगोन। नोंथाङा नोंथांनि थांखिनि खाथिसिनाव सौहैगोन। बैसोगोराफोरनिफ्राय मदद मोनगोन। रांखान्थियारि सानस्रिया गोख्रों जागोन। धोर्ज लाखि। साना गोजोनथाव जागोन। आब्रुथि लाखिनाया मुलाम्फा लाबोगोन। खामानियाव दिदोमथि फैगोन। फोथायनाया बांगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला। खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबा जादों फान्थाव गाब। कुम्भ राशि। दिनै सानस्रियाव गोदानथि थागोन। सोरजिलु खामानियाव जाफुंसार जागोन। नोंथाङा लोगोफोरनिफ्राय हेफाजाब मोनगोन। टेकनिकेल आयदायाव मुलाम्फा जागोन। नोंथांनि गोसोआ खुसि जागोन। साना मोजां जागोन। गोदान आनजादफोरा जाफुंसारगोन। साननाया मोजां थागोन। गावजों गाव फोथायनाया बांगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों साहा। खाफालगोनां अनजिमाया जादों 10 आरो खाफालगोनां गाबा जादों निला गाब। मीन राशि। दिनै नोंथांनि सिंनि गारांखौ फोथाय। गोसोआ बांगोन। सोरजिथाया जौगागोन। गोसोआरि समानथाय लाखिगोन। गोसोआ गोरों मोनदांगोन। साना गोजोन जागोन। ध्यान आरो गोसोआरि हुदाया मुलाम्फा गोनां जागोन। सानबोलावरिया गोख्रों जागोन। गोसोआ गोजोन मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब। खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबा जादों लैथो निला गाब। अब्ला दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। गोजोन्थों।